UPPLनि सा 100 लाइमोनफोरनि इन्टारेक्शन हाबाफारि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कालिंदुवार BTC बियाब कालिंदुवार ब्लक UPPL लाइमोन गांखंनि सा 100 इन्टारेक्शन हाबाफारि पानेरि दुर्गा मन्दिरनि नब्लाङाव जानानै थाङो। बेरगाव जिल्ला UPPL लाइमोन गांखंनि आफादगिरि देरहासार बर'नि दैदेननाय हाबाफारियाव बाहागो लाफैनाय लाइमोनफोरखौ बराय बिबुंथिजों बरायो कालिंदुवार BTC बियाबनि MCLA दिलीप कुमार बर'आ। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु UPPL लाइमोन गांखंनि आफादगिरि थामहिनबा BTCनि EM नीलुत सरगायारि आरो BTRनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोनहा हाबाफारिखौ बेखेवना होयो कख्लाबारि BTC बियाबनि MCLA थामहिनबा मिरु UPPL लाइमोन गांखंनि गाहाय नेतारि मन्थु बर' बिथाङा दिनैनि इन्टारेक्शन हाबाफारियाव BTR सरकारनि जौगाखां मावबोनाय हाबाफारिनि सायाव इन्टारेक्शन खालामलायनायखौ नुनो मोनो। लोगोसे गोबां लाइमोनफोरा UPPL दोलोखौ मोजां मोनो। गुबुन गुबुन दोलोनिफ्राय UPPL दोलोआव जयेन जाफैनायखौ नुनो मोननाय जायो। जोंनि मोनसे सेन्ट्रेलि प्रग्राम मोनफ्रोमबो समस्थियाव 100 जन सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै मोनसे सावरायलायनाय हाबाफारि बियो नट अनलि UPPL सापर्टार नङै माखासे सेंग्रा आरो सिख्लाफोर बिसोरखौ जोङो बबे लामाजों थांनांगौ बिथांमोननि भबिष्यतखौ जों बबे लामाजों दैदेननांगौ फैबाय थानाय जेनेरेसननि थाखाय UPPLआ बबे लामा बिथांमोना दिन्थिनो नागिरदों बेफोरखौ जोङो सावरायदों आरो बिथांमोना मा मावनो लुबैदों जोंनि फैबाय थानाय आनइमप्लय इयुथफोर इडुकेटेड बिथांमोनखौ जोङो बिथांमोननि भबिष्यतखौ थिक खालामनो थाखाय फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलाव थानाय जेसेबां सेंग्रा आरो सिख्लाफोर दङ बिथांमोनखौ लानानै जों सिमां नुदों आरो जोंनि ओनसोलनि भबिष्यतखौ बिथांमोननो जोङो गथायनानै होनो नागिरदों। खारन दिनैनि इयुथआनो गाबोननि नागरिक आरो बिथांमोनखौ जों थिक खालामनो हायोब्ला जोंनि बिटिआरआव फैबाय थानाय समाव मुल्यबोधनि राजनिति मुल्यबोधनि सरकार आरो फ्रि एन्ड फेयार सरकार कारापसन फ्रि आरो जोङो इलिगेल आर्म्स जोंनि ओनसोलाव फ्रि मोनसे ससाइटि जों दानायनि सिमां नुदों। जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव बे इयुथफोरा जाहाथे जोंनि समाजखौ दैदेननायाव मोजां मोनसे बिफाव लायो। जों दा मानिजाथाव जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि बिथोन बायदियै 40टा समस्थियाव जों बेबायदि हाबाफारिखौ रनसायबाय थादों। फैबाय थानाय समाव जोंनि इयुथफोरखौ जोङो गोख्रों आरो साखाफारा आरो मोनसे स्ट्रं बिटिआर सोरजिनायनि बियो मोनसे पलिसि आरो बियो जोंनि मोनसे सिमां। लाइमोनफोरनि जिथु उदां बे उदाङा गैयामोन होननानै गोबाङा निस्सय नंगौ। सिगांनि सरकाराव जोंनि लाइमोनफोर इयुथफोरनि जेसेबां स्पिच अफ फ्रिडम आरो माने जोंनि लाइमोनफोरनि जि मोनसे पार्टिसिपेशननि जिथु मा होनना बुङो बेखौ स्पेस बेखौ कुनु राजनिति दला सिगां होबोआखैमोन। दा जोंनि समाव मानिजाथाव प्रमद बर'नि दैदेननायाव राजनितिकआनो जा जिकुनु मोनसे हाबाफारियावनो जा बा जायखिजाया स्पिच अफ माने फ्रिडम बेखौ नैबे सरकारा होदों आरो साफ्रोमबो इयुथआनो गावनि गांनाय उखैनाय गावनि लुबैनाय मा जाजानो लुबैदों भबिष्यतआव मा जानो लुबैदों बेखौ जोङो नोजोर बोनानै हिउमेन रिसोर्स जों माबायदि सृष्टि खालामनो हायो आरो बे इयुथआनो जोंनि हिउमेन रिसोर्स आरो बिसोरखौ जों थिक खालामनो हायोब्लानो जोंनि बिटिआरआ निस्सय फैबाय थानाय 15-10 बोसोराव जे मोनसे मोजां महर मोनगोन जोंहा मोनसे बिश्वास दङ।